Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाबाय दिनैहाय आं नोंथांमोनखौ जा हायो जोंहा आब'आ आंनि आब' असे नोंथांमोना नायनो बुंबाय थादों ना माखासे कमेन्ट सेक्सनाव बुंहरगासिनो स' जोंहानि आब'आ फिथा बानायदों दिनैयो बेखौहाय आं दिन्थिगोन आरो आं दा ओंखारखांनानै दा जागोनसो आरो फिथाखौ ओमफ्राय दहाय फुङावनो बानायखांबाय आब'आ ओमफ्राय आंखौ देखायाखैमोन आं दुगैयाखैमोन आङो लेथ्रा जादोंमोन आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दिनै आब'आ जोंहा फिथा बनायनो नागिरदों फिथा बनायनानै जानो नागिरदों दिनैनि भिडिअ आंखौ नुनाय नङा आरो नोंथांमोना बाङाय हाय होनना बुंहरना होदोब्रा आंनि लोगोफोरखौ बेनो जाहैबाय बै गामियाव हाबा जानाया जात नोंखौलाय माबाय सानदों आंबो खिथिना हरगोन नोंखौ दा माने आं दुगैयाखै आं दुगैनो सेम्पुसो लागासिनो स्टेटास होना होगोन आं दा नै आङो दायो हाइजें देबाय थादों माने फिथायाव होफागोन आरो लानि नाङालै आंखौ देखाया दिनै नोंखौ देखायाखै गड प्रमिस एडिट खालामनायाथ' आंसो खालामखागोन अब थोरसिखौलाय स्टिल खालामासै नै इ लादु दुखु मा होनो गेजेरनि लादु दुखु मा होनो नै दिनै इयावनो फिथाखौ बानायगोन जोङो नै इयावनो बानायगोन फिथाखौ खर'नो बानायगोन आरो बा जानो फैथारदोलै जोंहा आब'नि नामा मा मिथिबायना खनायस्रि ओमफ्राय गेमस्रि बिब' बिनानावनि नामालाय ओमफ्राय जोंहा आब'आथ' बिराद आखा फाखा दै आं बायदि बादुलि नङा जेबो रोङि नङा आब'आ मा होनो बे माबाखौ मा होनोमोनलाय बावगारदो र' नालेंखरखौ रुखिखांबाय ओमफ्राय फिथाखौबो दैदो नानानैसो माबानाय आरो दैदो नानानै माने आटा बायसा बनायदो माबायदि आं रोङा आं बानायफेराखै दे दिनैसिम एन्थाब फिथाखौ ओमफ्राय आं अनासिल'सो बानायनो रोङो एन्थाबखौ आं ट्राय नायगोन र' खेबसे ओमफ्राय उनाव बाजैया बिदिनो माबाखौ एवनानै होबाय आरो रुखिखांनाय माबाखौ नालेंखरखौ ओमफ्राय जोंहा आब'आ मेकआप सेकआप जेबो फोना बिराद सिम्पोल आरो आं बायसा नङा ओमफ्राय बियो उइदाउट मेकआप बिराद समायनाखा बिराद साइजखा बेखायनो उन्दैयावनो थिखांनानै लांजाबाय आरो गुमैदो होनदो नै जोंना फिथाया एसे रेडि जाबायानो ओमफ्राय जोंहा मामायाबो ना आब'नि बायसा गुरै फिथा बानायनो रोङा आरोना जोंहा मामाया माने दैदो नायालासिनो डाइरेक्ट अन गुन्दैखौनो होखायो गोथाव मोनजाथारा आङो बेखायनो माने फिथा जानो लुगैनायखाय मामिया माने ओइ आब' खनायस्रिखौ लेंहरबाय आरो ओमफ्राय आब'आ बानायनानै जाहोबाय जोंनो बेबायदि बिब'फोरानो होमबा थाब हाबा जायो नालाय deh nanti kayak deh Tukluk, ang bo, tukluk.
ओमफ्राय नै आब'आ जोंहा सावखांबाय जोंहा आब'आ माने दैजों नानासो बानायो आरो जि गुरै जायो नै फिथाइया जि टेस्टि माने जोंहा आब'आल' बानायनो रोङो आरो बिदिखौ नै जि गुरै नै लावदुम जानानै ने माबायसा जानानै दे होमबाबो जाबावदो खेबसे भिडिअनि थाखाय मा जानाय नायनाय नोंबो जाबा गोथाव जायाखै जि गुरै गुरै ना मोनथाम आं जानो हायालै बारा एनथाबखौ नों जाबाय सना जाबाव आरोबाव खेबसे होनलाय फिथा बानायग्रासो सिनांगोन फिथा बानायग्रा देखायहैनो र' आं नोंथांमोननो बे जोंहा आबैया जोंदो थांफागोन आरो आबै हाय होनना बुंना हो दे बा बे जोंहा आबै नै बियो इनो बनायग्राया फिथा बनायग्राया दै नुखांखाबाय नोंथांमोना बिराद गोथाव बनायदो दे खावब्लेयो दे आं जोंहा आब'खौ माने अननानै खावब्लेयो होननासो बुङो आरो समायना होनना जोंहा आब'आ बिराद समायनाथारना गोदोथ' बिराद साइसमोन बिराद गोसोमैखाय सेंग्राफोरा खिन्थु आं बायसा नङा आरो बिराद दल'ल'थार जोंहा बिमाया नै मा खालामदो ओमफ्राय नै जोङो गुवाहाटि थांनो ओंखारबाय आंबो जानानै नायनो र' माने आं हाइजें देना होदो ओमफ्राय आब'आ दै दोनदो नालेंखरदो संदो बिराद गोथाव बानायो दै दोनाबाथाय गुरै जायो ओरैनोथ' एनथाबखौ जानोनो हाया खिन्थु बेबायदि जाबा बिराद माने नायोना मिहि मिहि गोथाव ना दाइजों थांनो ओंखारबाय माइरं हरखाबाय नै जोंहा बिमाया दे ओमफ्राय बस्थासे आबैयाबो जोंनो थांफागोन बार्थडे क्लाब थांगोन नै चलो साब्रैदो थोन नों दाखालि आसथामखौ गानाखै दौवा थांबासो गानगोन बा अबा थांबासो गानगोन थारदे सना आब' लानि फिसालाया थारदे फैसा नांगौ नांगौ ना नाङा दे एकथा जाबाय फैसा नाङानो होलांगोन दे होमबाबो फिथाया लाबाय टाटा आखाइ थिखांहर थांसै दे बाय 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 दायो जों थांगासिनो जोंहा आबैयाबो गाखोबाय दै जोंहा आबैया माने गुवाहाटि नुफेराखैनो बेखायनो एसे बुरै होनानै माबा बुरै होनानैनो माबा एसे बेराय होनानै लाबोनोसै बुरै मानसिथ' जोंहा आबैया बुरैनो रोंबावाखैसो डेन्जार सिख्लायैनो दोङो गोदो जों उन्दैबाबो बेबायदिनो खामोन आबैया ओमफ्राय दाबो बेबायदिनो दोङो अदेग्ला हे नोंनि खर'आव मा नांना दङ इलाय यो अ माबासो दाउदैबो लादो मा मा लादो ओमफ्राय नै बानलु बमब्रा लादो जों थांनानै गायहैनोसै न'आवहा थांनानै बानलु बमब्रा इसा मारगोन नो फिथाइ थायगोन ना थाया बेबि अनजनायानो गैया दस्रा माहा थांदोफा माहा ए होमबालाय माथो माथो होबाबो होआखै खावब्लियालाय अनजनाखौसो नागिरबाय थादों आं माहा थांदो होननानै मा फन रायलायबाय थादो फैदो बानलु बिफाङा लाबो गायना होनसै आं नैबेयावहा मोनसे बाखि दंबावो आरो नैबेयावहा माबा मैथासो गायना होदोंमोन नालाय मैथा बेयावनो गायना होनसै बानलुखौ आयौ आंनि एल'भेराया नै जि गिदिर गिदिर जाबाय मा लाबोखो बानलु दंफां हट गायना होखानोसै आं क्या लाया है फाय लाबोसै गायना होनो आं बिरा फालु गायग्रा जाबाय नांलै न' गोथौआ नांगौ इ मैथाया डिस्टार्बथार जादों मैथाखौ इयाव दोनना होनसै इ मैथाखौ एवहो नाङा फुदो जाया इ मैथाया आरो एख' एख' फांसे मैथाखौ रावबो आं जानो ओमफ्राय
जायाखै माबोरै जानो जायाखै आरोबाव गोथौ नांगौ इ बुस्थुआ बेसे गिदिर नुवाखै नों इ गिदिरखौ एसेसो बानायजोबना मायाव सुजुबा नुवा माथ' सुजुबा बेखौ सुजुबाबो माथो खालामो नोंलाय हाखौ सुजुबनांगौ होमबा हाखौ सुजुयो माइखौ हासार गोनां हा इखौ गारनो हाया नोंना होमबा इखौ इखौ दोनहरजोब नियाव दोनथ' आं दिनैसो फार्स्ट टाइम बानलु गायफेरदो गायफेराखैमोन आं आंथ' सानफ्रामबो गायोना नै गायो गायनोनो रोङा हालेवलायो न'निफ्रायनो सोना लाबोगोन गोबोरखिखौ लावदुमा आंखौ खेथि खालामनोबा गोबोरखि गोरान लायनो आं खनहैनांगौनो ओमफ्राय जेनेबा हासार बायनानै मोना आरो हासार बायनायनिफ्राय गोबोरखिया मोजांसिन ओइ हाखौ गारला नालै आदा न'आवलाय गोजोजोबगोन इनि गारलाजोब्बाय दानो ओमफ्राय इ सेन्देलनो थांगोन इयो आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखुसे गोरा आबाद मावग्रा मावखुसे गोरा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला आबाद मावग्रा आइजो सिखोला साहा लोंबाय ने आबै गुवाहाटीखौ दिनै नुनानैलाय बोरै मोनखोलाय माबायदि मोनखो आबै हा गोजोनबायना गोजोनाखैब्रा बारा गोजोनाखै खख्ला जागा मोनाखैना जा आबैया सिरि सिरि थारलै हारसिंदि बोरायखौ गोसोखांदो खोमालै आबौखौ आमेरिकानखौ नै दिनै बेदर गैया आरो इ मा मैगंमोनलाय डाथा पटल फ्राय ओमफ्राय दिंखिया भाजि ओमफ्राय दाउदै लकेल दाउदै दै लाबोनाया बेखौ जासिगोन लावदुमा आदायाबो जागोन नै नै आबैयाबो जासिगोन आबैनो लाबोनांगौ फैखाय दस आबै जादो दे दिनै बेदर गैया दे फार्स्ट टाइम गुवाहाटीयाव फैनायावनो बेदर मोनजाला दस नोंलाय गाबोन जानोसै गाबोन अमा बेदर लायना जानोसै